दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान फालिनाय 30निथि देग्लाय बोसोर सफैबाय। दा बे 30निथि रुंसारि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै सानसेनि हाबाफारिजों बे टंला कलेजाव बेखौ खुंफुंनाय जादों। फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि आफादनि फिरफिला बिरहोनाय जों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो बिनि उनाव दंफां गायनाय मोनसे हाबाफारि लाफादों आरो बिनि उनाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोङो हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। दा बेखौ नैबे टंला कलेजनिफ्राय जागायनानै टंलानि मेन टाउननि गेजेरजों बे रेलिखौ जों लानाय जादों आरो बेनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया फैनांगोन। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोसार होनो थाखाय सुबुं समाजाव जोङो बयनिबो बेयो बिबान होननानै आं सानो। दा मानोना बड'फायानो जोंखौ फोरोंलांदों जे हारि हिसाबै जोङो थांना थानांगौबा जोङो बोरै जों गसंथानांगोन आरो हारि हिसाबै थांना थानांगौबा जों मोनफ्रोमबो बिथिङाव जौगासार जानो हानांगोन आरो बेखौ जोंनो बड'फाया फोरोंलांदों। आरो हारियाव गोजोन आरो खौसेथि गैयाबा जेब्लाबो बेयाव जोङो हारिया जेरैबायदि जों जौगानांगौ बेखौ जों मोननो हानाय नङा। दा बेखायनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि इयुन जोलैफोरा बड'फानि जिउ जारिमिनखौ स्टाडि खालामनाया जोबोद गोनांथि होननानै आं सानो आरो जों बिनिफ्रायनो जोङो गासै बिथिंखौ जोङो मोननो हायो। आरो नैबे समाव आं बेखौनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जोङो जेब्लाबो बयबो बर'फोरा खौसे जानांगोन आरो जोंहा जेरैबायदि जोङो हारि हिसाबै जोंहा जौगाबावनांगौ बिनि फारसे जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो। आरो जिहेथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर होननाय मोनसे गोजोन एकर्ड जाबाय। दा बै एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जों बयबो बेखौ जोङो खामानि मावनांगोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाफुंसार होनो थाखाय मिरु सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिनबाय थानाय जादों, सावरायबाय थानाय जादों। जोंनि मेन इसु जोंहा बाउन्डारि बियो जोंहा एक्सटेन्ड जानांगौ, गामि थालांनायफोरा जोंहा सोसनजानांगौ। दा बिनि थाखाय कमिसनखौ नारसिनदों, आसाम सरकारखौ नारसिनदों आरो भारत सरकारखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो थाबैनो मावफुंना होनो थाखाय दुलाराय बर' हिसाबै बेनि थाखाय खामानि मावगासिनो दं। डिमान्डखौ लानानै बड'फानि सोमावसारनाया जादों। दा बेनि गेजेराव बड'लेण्ड सोमावसारनाय बेयो आद्रा दं होननानै उननि समाव बेखौ जाफुंहोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि जिहेथु बर'फोरा 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि सोमावसारनाय जाजेनदोंमोन आलादा रायजोनि थाखाय, आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय, बे सोमावसारनायनि उनाव बर'फोरा दिनैसिम 3 एकर्ड खालामफैनो हादों। गिबि एकर्डआ जाबाय BC एकर्ड, बेनि उनाव BTC एकर्ड, बेनि उनाव बिटिआर होननाय मोनसे एकर्ड। आरो सम सम बेबायदि एकर्ड मोनखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै आलादा रायजोनि सोमावसारनायखौ बेबायदिनो दोनथ'बोदों आरो बिनि उनाव नैबे समाव BECनि उनावबो दोनथ'दों आरो BTCनि उनावबो बेखौ दोनथ'नाय जादों। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा बे आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जेब्लाबो बोखांनानै लायाखै। मानोना एकर्ड मोनसे जानायनि उनाव बेखौ दोनथ'नानै सम आरो थासारिखौ नायनानै सोमावसारनायखौ जागायफिननाय जादों। दा बिनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर होननाय मोनसे एकर्ड खालामफैनो हाबाय। दिनै बिटिआर एकर्डआ 2 बोसोर जाबाय। दा बिनि गेजेराव खायफा दफाफोरा जोंहा मावफुंजाबाय आरो जोंहा मेजर दिनै दफा दङ। जोंनि सिमाया जोंहा बारायनांगौ, थालांनाय गामिफोरा सोसनजानांगौ। दा बे जाबाय जोंनि मेजर मोनसे इसु आरो बेखौ मावफुंनो थाखाय दिनै भारत आरो आसाम सरकाराबो बेखौ खोथा होदों, थाबैनो बेखौ मावफुंना होगोन होननानै बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों।